डाइरेक्टलि इउपिपिएल नि कयेकटा नेताफ्रानो बेवहाय जों नुनो मोन्दों दिबिनफोरखौ जों नुनो मोन्दों नेरसोनखौ जों नुनो मोन्दों बिसोरो माने आंनि समस्थियावनो थांनाय बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएल जानानै बेरायदोंमोन आरो बिसोरनो जोंनि गथ'फोरखौ फरायसा गथ'फोरखौ उसुदिनै होनानै थुखोनानै बे दावरावखौ खालामदों होननानै जों सानो। मैयानि जे जाथाय बेफोर जाथाया जानो नाङामोन खारन जों नुबाय जाय मानसिफ्रा मोजां मोजां खोथा बुङोमोन बिसोरो भायलेन्स खालामनायाव थाद'नाय नङा आरो थाद'आखै। मैया जिहेतु जोंनि एथ' खस्थ'यै लुनाय बिटिसि एसेम्बलि हाउसखौ जेबादि लंख' भंख' खालामबाय बियो मुगैथाव आरो बे मानसि नङैफ्रासो बे खामानिखौ मावदों होननानै आं सानो खारन माबा मोनसे जादों बे मोनसे जानायाव जोङो हिंसा खालामनांगौ दरखार गैया हिंसा भाबै आन्दलन खालामनायखौ जों माना खालामा खिन्थु हिंसा भाबै जे खामानि मावदों बियो जघन्य सुबुंफोरनि थाखाय जादों होननानै आं सानो। सोरनिबा थुलुंगा होनाय दं होननानै नोंथाङा बुङो? बेथ' थाखागोन डाइरेक्टलि इउपिपिएल नि कयेकटा नेताफ्रानो बेवहाय जों नुनो मोन्दों दिबिनफोरखौ जों नुनो मोन्दों नेरसोनखौ जों नुनो मोन्दों बिसोरो माने आंनि समस्थियावनो थांनाय बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएल जानानै बेरायदोंमोन आरो बिसोरनो जोंनि गथ'फोरखौ फरायसा गथ'फोरखौ उसुदिनै होनानै थुखोनानै बे दावरावखौ खालामदों होननानै जों सानो। फरायसाफ्रा अजद खालामदों जे बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया एनअसि हरनायनि थाखायनो दिनै बेथ' दानि बाथ्रा नङा जेब्ला रोंगोराया एबसुनि प्रेसिडेन्टमोन बे समाव 50 सात्र आकाशजों रायज्लायनानै बेबो एनअसि हरदोंमोन एबसुआनो हरदों बै समाव जेब्ला रोंगोराया प्रेसिडेन्टमोन बे समाव आकाशजों रायज्लायनानै बिसोरो एनअसि हरदोंमोन दाबो रोंगोरानाव सोंनो हागोन नोंसोर बेथ' एबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै हरथारदों सोरबाथ' नङामोन जिहेतु एबसुनि प्रेसिडेन्टखौ जों एबसुआनो बुङो ना बेयो माब्ला हरामोन 2000 एबसुनि प्रेसिडेन्ट समाव बेखौ सोंना लानो हागोन आरो बावहाय सोरबा गथ'फ्रा जांख्रिखांनाय माबाखांनाय एबसुआनो बै समाव मानो हरामोन बेखौ सोंनानै लानाया दरखार दं। मोनद' जातिफोर हारिफोर एसटि होनायनि सायाव नोंथांनि बिबुंथिया जेरैबायदि बिल लाबोनो सानदों बिलखौ दासिमबो नुनाय जायाखै मैया एमएलएफ्रा बुंदों बिलखौ प्लेसल' खालामदों बेनि सायाव डिबेट जायाखै आरो बे डिबेट जागोन माबा जागोन बेनि थाखाय दा जेबो सिन्था खालामथ'नाङा जेब्ला बिलआ पास जागोन सावरायनानै पास जागोन होनबासो जोङो सिन्था खालामनांगौ दरखार जागोन दिनैसिम जों जेबो नुथ'वाखै बेखिनियानो। गमामायैनो जामारोब्ला एसटि होमारोब्ला जेरै थाखानाय एसटिफोरनि थाखाय माबायदि खहा जागोन? नङा जोंनिफ्रायथ' बुंखानाय दं थाखानाय एसटिफोरनि थाखाय जेबो खहा जायाबालासिनो जुदि एसटि होयोबा जोंहा बाहाय अपसन गैया जों बिदिखौसो बुंदों आरो बावहायनो गथ'फ्रा बुजियैयाव जाहाथा खामानि मावनाया बेयो जाहैबाय जोंनि गेजेराव गावजों गाव दावराव दावसि जानाय आरो सोरखौबा हिंसा खालामनाय बे हिंसानिफ्राय गोजानाव थागोननि थाखाय आं बयखौबो खावलायदों। गाबोननिफ्राय जोंहा 1 आरो 3 एसेम्बलि माने इन्टारिम बाजेट जागोन बावहाय गाबोन सावरायगोन आरो 3 तारिखआव जों सावरायगोन बावहाय मा एजेन्डा फैयो बेनि गेजेराव जों सावरायनाय जागोन आरो कनस्ट्राक्टिभभाबै जों सावरायगोन। सर मैयानि जितु जाथायनि गेजेरावनो जे फरायसाफ्रा मोनसे बाथ्राखौ मोनसे सांग्रां होनाय बायदि बाथ्रा बुंदों जे गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया 22 घन्टानि गेजेरावनो बोखारना लाफिननांगौ होननानै बेथ' बिसोर डिमान्ड खालामनाय हिसाबै डिमान्ड खालामगोन बाहाय बोखारनानै लानायनि जेबो बाथ्रा गैया आरो हुमजिखिलि जों खामानि मावा गथ'फ्रा हुमजिखिलि जानो हागौ जों हुमजिखिलि नङा आरो हुमजिखिलि जानानै जोङो खामानि मावनो नङा।